दिनै जों गोथार बाइबेलनिफ्राय ओरैबायदि मोनथाम बोसोनखौ सोलोंगोन दि जाय बोसोनखौ नोंथाङा मानियाब्ला सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा आरो जुदि सोरगो रायजोआव हाबनो हायाब्ला नोंथाङा नरक रायजोआव थानांगोन। नोंथांमोन बयबो जों मिथिखागौदि सोरगो रायजोआव हाबनाया गोरलै नङा। सोरगो रायजोआव हाबनो थाखाय फोरबु जिसु ख्रिस्ट'आ जोंनो राहा लामा होखाबाय। बेयो जादों गावनि गेजेरजों आरो गोथार बाइबेलनि गेजेरजों। फैदो अब्ला जोङो बै मोनथाम बोसोनखौ सोलोंनानै लादोनि बे मोनथाम बोसोना मा। गोथार बाइबेल बिजाबनि माथाइनि 22 बालाब 39 सारि आरो नैथि थोननायाबो बेबायदिनो, नों नोंनि खाथियारिखौ गावखौ बायदि अन। बे बाइबेल सिरियाव नोङो नोंनि खाथियारिखौ गावखौ बादि अन एबा खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अन होननानै बुंदों। जुदि नोंथाङा दिनैसिमबो सासे ख्रिस्टियान जानानैहाय गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अननो हायाखैब्ला नोंथाङा थैनायनि उनाव सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। आरो जुदि नोंथाङा सोरगो रायजोआव हाबनो हायाब्ला नोंथाङा नरक रायजोआवनो थानांगोन। गोथार बाइबेलनि हुदा बिजाब 5 बालाब 20 सारियाव बेबायदि लिरनाय दं, नोंसोर नोंसोरनि खाथियारिनि बेरेखा नंखाय साखि दाहो। बे बाइबेल सिरियाव ओरैबायदि बुंदों दि नोंसोरनि नुसुंसेयाव थानाय एबा खाथियाव थानाय रावबो मानसिनि नंखाय साखि दाहो होननानै बुंदों। जुदि नोंथाङा दिनैसिमबो सासे ख्रिस्टियान जानानैहाय खाथिनि मानसिनि, नोंथांनि नुसुंसेयाव थानाय एबा खाथिनि मानसिनि नोंथाङा जुदि नंखाय साखि होगासिनो दङब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि एबा ख्रिस्टियान बेक्ति जानायनि जेबो लाब गैया। मानोना नोंथाङा फोरबुनि बोसोनखौ मानिनो हायाखैब्ला बेयो जेबो लाब जाया। बेनिखायनो बेयाव बुंदों दि नोंसोर नोंसोरनि खाथियारिनि बेरेखा नंखाय साखि दाहो होननानै बुंदों। नोंथाङा जुदि बेबायदिनो नोंसोरनि खाथियारिनि बेरेखा नंखाय साखि होगासिनो दङब्ला नोंथाङा सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। आरो जुदि नोंथाङा सोरगो रायजोआव हाबनो हायाब्ला नोंथाङा नरक रायजोआवनो थानांगोन थैनायनि उनाव। दानिया थामथियाव गोथार बाइबेल बिजाबनि बोसोन बिजाबनि 3 बालाब 29 सारियाव ओरैबायदि लिरनाय दङ, नोंनि खाथियारिनि थाखै खहा खालामनो थांखि दाला, जाय फोथायनायजों नोंनि खाथियाव थायो। बे बाइबेल सिरिया ओरैबायदि फोरमायदों दि नोंनि खाथियारिनि थाखै खहा खालामनो थाखाय थांखि दाला, जाय फोथायनायजों नोंनि खाथियाव थायो। जुदि नोंथाङा बे हुकुमखौ मानिनो हायाखैब्ला, बे हुकुमखौबो मानिनो हायाखैब्ला बा बे हुकुमखौ मानिनो हायाखैब्ला नोंथाङा थैना थांनायनि उनाव सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। नोंथाङा सोरगो रायजोआव हाबनो हायाब्ला नरक रायजोआवनो अरायनि थाखाय थानो गोनां जागोन। दा बेयावहाय नोंनि खाथियारिनि थाखै खहा खालामनो थांखि दाला होननानै बुंदों। जेबो खहा खालामनो थाखाय दुखु मोनगोन खामानिखौ जेबो दामाव। नोंनि नुसुं खाथियारिनि थानाय नोंनि नुसुं खाथियाव थानाय मानसिफोरनि माबा मोनसे खहा जानाय बा दुखु मोनगोन खामानि जेबो मावनो दासान। जुदि सोरबा गावनि खाथियारिनि थाखाय खहा खालामनो थांखि लाबाय थायोब्ला एबा खाथिनि दुखु मोननाय खामानि मावबाय थायोब्ला एबा खाथिनि सोरनिबा न'खरनि खहा खालामबाय थायोब्ला एबा खालामनो थांखि लाबाय थायोब्ला बिथाङा ख्रिस्टियान जानायनि एबा जिसु ख्रिस्ट'खौ मिथियो होननायनि बा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि एबा ख्रिस्टियान जानायनि जेबो लाब जाया आरो जेबो लाब थाया। मानोना इसोरनि बोसोन, इसोरनि हुकुम, इसोरनि बिथोनखौ मानिनो हानायासो गेदेर बाथ्रा। इसोरखौ फोथायो बा सासे ख्रिस्टियान होननाय बियो गेदेर बाथ्रा नङा। भिडिअ'आ जोबोद गोलाव जागोनखाय आङो फोजोबनो हास्थायबाय। जोङो मिथिनो हाबायदि गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अन, गावनि खाथिनि मानसिनि नंखाय साखि दागसं आरो गावनि खाथिनि मानसिनि खहा खालामनो थाखाय थांखि दाला होननानै बुंदों। जायानो बे फोरबुनि बिथोनखौ, फोरबुनि होनाय बोसोनखौ जायानो मानिनाय नङा, बिथांमोना सोरगो रायजोआव हाबनो हानाय नङा। माब्लाबाबो फोरबु इसोरा नोंखौ बेबायदिनो गावनि हुकुमखौ मानियालासिनो नोंखौ सोरगो रायजोआवहाय सोनाय नङा। नोंखौ हुकुम मानिब्लासो इसोरा सोरगो रायजोआव हाबनो होगोन। जुदि नों सोरगो रायजोआव हाबनो हायाब्ला नरकआवनो नों अरायनि थाखाय थाहैनो गोनां जागोन। बेनिखायनो आं गोलाव बुंनो हास्थायाखिसै।
जायफ्रा बे बोसोनखौ मिथिखायो अब्लाबो गोसोखांहोफिननाय बायदि जाबाय आरो जायफ्रा मिथियाखैमोन नोंथांमोना दिनैनिफ्राय बेफोर हुकुमखौ मानिनानै सोलिलांनो नाजादो, सोलिलांदो आरो जों सोलिलांखानांगौ। समा नेबाय थाया, गोख्रैनो थांगासिनो दंथारो। समा दाबो दङ लोगोफोर, गोबाव जायाखै। अन्नानै फोरबोनियाव गिदिं आरो बे बिथोनखौ, फोरबोनि बिथोनफोरखौ मानि। गोबाङानो दिनै बे मोनथाम हुकुमखौ मानिनो हाया। गोबाङानो जोङो नुनो मोनो जोंनि समाजफ्राव। अन्नानै दाबो गोबाव जायाखै, समा दाबोनो नेनानै दं, नाथाय समा गोख्रैनो थांगासिनो दंथारो। जों मिथिया गाबोनहालागै जोंनि जिउआ मा जागोन आरो जों गाबोननि दिनखौ एबा फैबाय थानाय समफोरखौ जों मोनगोन ना मोना, गासैबो इसोरनि आखायावसो। बेनिखायनो बुहुमाव थानाय समाव, गोथाङै थानाय समाव, हानाय समावनो, जोंनि देहा सोलेर गोहो बोलो हानाय समावनो जोङो फोरबोनि बिथोनखौ मानिनाया बुहुमाव खामिनाय समावनो जोबोद गोनां। मानोना थैनायनि उनाव जेबो खाबु गैफिना फिनफिननायनि एबा फैफिननायनि। खायसे भिडिअखौ जायफ्रा जागायनायनिफ्राय जोबजासिम नायबाय, खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमनि सायाव फोरबो इसोरा गेदेरथार आशीर्बादखौ होथोंसै। गोजोन्थों।